ভারতে পুরো মিনিস্টার না আমি তাই যদি হইতে পারে আপনারা দল হাতি নাই আপনারা এমন जों दिनै बेलाय खामखा जोंनि एडिसि भिलेज पारानि बुङो तामुखा जों थांमानि जरजरि पाराव जोंनि एडिसि भिलेज सि आ पाराव थांफोराव जोङो बिजेपि नि गुन्डा बाहिनी रक 6-7 जना फाइ जोङो कासका जोङो ता फाइदि हिगा जोङो अरनि कुतुलि थांदि हिगा जों बरक बेवालाय लिया जों बरक बैसमि ककटान लायखा जों बरक बे बुलायना तलायनो थांलायलिया बुलायनो तलायनायखौ बुलाय मांखामा जों गोथां हायलायखा बरक जोंनो सावो नर ताफाय जोंरो उन्नयनखाय बिन्दु मात्रावनो उन्नयननि कुनु सुवाखै अबाहायके बरक गुन्दागिरिखाय एक्चुअली त्रिपुरा हावो जोंनि हा कामामानि जोंनि मान थाय कामामानि जुदि कबैनो नर दृष्टान्त नायनेन मुतु के फायनायखाय जरो ओ दसर बारे एडिसि भिलेज जनरल एकदम नांलायजा अरन लुकरक जतनि किरि करं लायजा फायनाय बिजान सभा बरक बुद्ध मारनो मारिया कासोजागनो आबरनो तै बेलाय किरि करं लायजा फियाबा चिनि अरनि सापोर्टा तंनाय रक जतनो फान थंलायजा जों नायलायनाय बस 5 तारिख जों ताम खायमान आबान बाय वानसलाय दं फियाबा जतनो खा थंलायजा जों अर जेबाबे जों खा थंलायजा जेबाबे चिनि हाई कमान्ड चना निर्देश रो जे जागा बुद जना नाङो जों आदन रुइ चिं अर जों साबन कप्लाय खाने साबन केचन खाने जों अलरेडी सालायजा आबायजों जों तिनि ककटेरि फाइका फले जों कुनु वानना करे कुनु किरना करे जब तक ब्रसाव चिनि लगेनो